जों बेबागनो सावैमानो बुबग्रा प्रदुत बेबाग त्रिपुरा हा कप्लुंनो तंथकनानि बागै आबोनानो भइस रेकर्डिंनि बिसिंथि त्रिपुरा हास्तिनि लुकुरावनो सब साखलायखा पातिमोनो रगै करबुक बुखागो बहायनो तांसालो त्रिपुरा मथानि आदंरो तंथकलाय Mwsa Laikha बुमा बदल YTF पैलासगा हिमबतक खलायलायखा आबोनि यागलो करबुक हातियो तंथकै Mwsa Laikha साखा एनार्जी देवी चिनि हा बुबाग्रा कुसुं कुसुं चिनि त्रिपुरा राज्यनि ब महाराज 184 बंशनि थै बनो जों जन्दिनि पुइतसा याके कुके लिडारनो जों पुइतसा थाइकरैखा बुबाग्रानो खरकसा चिनि बागै सल्युशन तुनाय ताइ तुइ बोरो फाइका परमान बोरोखा आं ताइ चिनि ताखुक ताइ बुकुक त्रिपुरा हास्तेनि चिनि त्रिपुरा सारंनो जत हास्तेव चिनि त्रिपुरा सा तंनाय रंना कबंना मसुङो चिनि खा कुवार चिनि बुबाग्रानि ब बेलायनो खा काहाम खा कुवार ताक फानो बकय तङो फाइदि जों अ जागाव जों पार्टी करै जों अर कसा कुपर जों त्रिपुरा मथा हिया बीजेपी हिया आईपीटी हिया सीपीएम हिया जों ब महाराष्ट्रनो लगिरनाय जों आव बुबाग्रानो जों पैतो साखा फाइ जों ब फाइनाय नि लगिर फाइमानो ताक फानो जों कबगो चिनि त्रिपुरा सारंनो फाइदि नरकबो ताक फानो जरा तङो जों थानचा खाइ जदिनि चबा खाइ कांके चिनि ताइ किसि सामान थाइबो जों पुरा माननाय चिनि ताबो 60% मामानि 100% कारै मानाय जों बसकाङो ताइ ब चबा खाइनाय चिनो अ ताइ किसि सामान थानि बागै जों हाइनो हाइ थानचानि बिसितै जों चबा खायै बुबाग्रानि नेतृत्वे बुबाग्रानि खाइरंमानि बिसिंतै बेनि चबा खाइमानि बिसिंतै जों हाइनो हाइ चिनि ताइ किसि सामान थाइनो बो जों नालायनाय बुबाग्रा